এই বেটি फाग्ला मा बेबहार जालायखौब्रा बिलाय प्रमद बन्धु बिथां नालाय मा खामानि मावफ्लांलाबायो बिलाय जालायबाय लासिं सिं सेस बन्धु नोंना दिनै मान सनमाना नङा होमबा फाग्ला बिदि घटना जागोन होननायखौ मोनथिनानै नोंथाङा मानो बे नोंथांनि आलु गेसाव रिपर्टारफोरखौ खाथि लानांगौब्रा फाग्ला बबे मोजां गाज्रि दाननोबो रोङा मानोबो रोङा रिपर्टारफ्रानो जेखौ नोंनि घटना जायो बेखौनो खेबना हगारो फाग्ला बेनो जाहैबाय नोंथांनि रिपर्टारा आलु गेसाव रिपर्टार मा मावलाबायो फाग्ला बिदि लासिं सिं सेसलै बन्धु नोंथाङा माबानै बाजाराव एसे एनै मैगं बायनानै लेबेल देखायनो नागिरलायनाया मान सनमानासो सेस आं हालालै बन्धु नोंजों मा फाग्ला घटना जायो एकदम गासिबो नोंथांमोना ट्रेक्टरनि डिपार्टमेन्टआ बिदिनो जोब्रा बन्धु फाग्ला मा जाबावनांगौ जाखो दाखालि आरो नैबे प्रकाश बोरमा फान्था बिथाङाबो मा जालायखो बाजारावनो सासे आयं बुरै मैगं फानग्राखौ दखानाव इन्टारभिउ लालायलायनानै बिथाङाबो मा जालायखो मैगं फाननायखौ बिथाङाबो फोरला फोथाब गारनानै खामफ्लाय बेलथाय गुलायनाय खारजाबाय प्रकाश बोरमा फान्थायाबो ओरैबायदि गाज्रि घटना जायोलै बन्धु नोंसिना मानि ग्रहआनो आलदा ग्रहथारसै बे बोसोराव मानि जोबनोसैयाव मानि बिदिनो बिराद घटना जायो बन्धु मानि मानसिया थैनोसैबा जेनेबा अनेक गोबाव समनिफ्रायनो नाना बाना जायो लोमजायो आथिं सायो माबा बेमार जायो खिस्रायो माबा घटना जालाबायो थिग बिदिनो मानसिया जोबनोसैबा बिदि अनेक घटना जायो हरफ्रावबो अनेक गाज्रि सिमां नुयो सिमां मोगथां बिराद गाज्रि घटना जालाबायो दा नोंसिनाबो नैबे ट्रेक्टरा जोबसै नालाय बन्धु दा एकदम बेनो माबा बिराद गुबै मानि मा होनो बिदिखौ नुथायलै बन्धु जोबसिगोन नोंसिना एमपिनि उनाव दा नोंथांमोना सापर्टारफ्रासो जोंनि बिपिएफ दोलोखौ जेनसिगोन माबा बिपिएफआनो थानाय नंला होनलाबायो बै फेरेंगा बिथाङा दाउ गोसोमा दा गावसोरदि मा अबस्थायाव फैगासिनो दङ बेखौ मिथिया आरो मैयाहाय मा घटना जाया बेखौ मिथिगौ बन्धु नोंथांना पार्टिया बै कुसुगावनि इएम ना मा होनो बिथाङा मैयाहाय बेलासि मा जालायखो बेबो गलायपारायाव गुरब्ला नुजाफैदोंमोन हाबफैदोंमोन दाना बेयावबो मा जालायखो घटनाया बिराद गाज्रि घटना लासिं सिं नोंसिना बन्धु दा गलायपारानि बिथांमोना मा जालायखो नोंसोर गोदो जोंखौ जि थगायबाय जों नोंसोरखौ एबार मदद खालामला दा फैसै नोंसिनि गोदै आपेल फिथाइ राननाय थाइजौ फिथाइ राननायखौ जों जाला मानि गोदै होनना फानो नोंथांमोना गासिबो गोखैजोबसो जों थाइजौ गोखैखौ जाला होननानै बिथांमोनाबो बिथां माबाखौ इएमखौ थोनहरलायबाय दा बिसिबां लासिं सिं दा एसे खबर लालाय प्रमद बन्धु मा घटना जादों बिथोराव नोंथाङा होमबासो बुजिगोन दा हनै नोंथांमोना बिदिनो बिराद नाना बाना थगायलाबायोलै बन्धु सोर बिसास खालामबावनो फाग्ला माबा मा होनो 30 थाखानि माबा सजना मैगंजोंनो जोंनि बिपिएफ दोलोनि मानसिखौ बरायलाबायनो नागिरनाय फाग्ला बिदि जायो जोंना बिदि बरायजाग्रा मानसि नङा आं दाखालिनो होनखादों जोंना एकदम बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा गोथार रावनिफ्रायबो थाखा फैसा जाया खस्थ' खालामनायजोंसो जायो एकदम गोरा जोंना खस्थ' खालामनायजों नोंसिनासो बन्धु बै माखासे सेलादारफ्रा माने खिनो थांबाबो खिनानै सिखारबा है फैसा गबाय नामाब्रा होननानै नायलायलायो होनदों नामा बै माखासे फैसा दांनो मोनफेरिया आगोलाव दा बे फैसाया दांखादो आरो नोंथांमोना मोनथिखा असिखा एबार बिदि दाख्लामसै मान सनमाना सेस जागोन आरो बै गाज्रि रिपर्टार नोंथांनि बे गुन्दै जाग्राफ्रा बिसोरखौ बादा होदो
खोरखि पर्दाफोर जोख्लोबनाय बायदि थ्रोब जोख्लोबनानै लादो नङाबा नोंथांनि बै महरा गुरब्ला गुरब्ला नुजाबाय थागोन बेखौ खेल लाखा बन्धु बिराद गाज्रि ग्रह नोंसिना मा जायो मा जाया आयै बुंजोबनांगौ लासिं सिं सेस आरो दाखालिबो मा जालायखो आङो मोनसे जायगायाव थांदों आङो फुंनि 8टासो सम जाबायमोन टाइमा दा थांबाय बे जायगायावबो नोंथांमोननि ट्रेक्टरा मा स्किम मावलायखो 1 किल'मिटारा जाया आरो एसे खम जागोन दा बेयावबो लामायाथ' आगोल जि मोजां स्लिम स्लिम जोंनि हाग्रामा सार बानायनाय लामा मानि प्लास्टारल' होथ'वाखैमोन आरो दाना बेयाव बिथांमोना मा स्किम लाबोलायखो दाना अन्थाइ गोजा ज्राव ज्राव होना होलायबाय बेयावबो दा मा जालायखो बेयावबो दाना रावबो फाग्ला थाबायजाला ओरैबायदि घटना दाना आं थांबा स्कुलनि गथ'फ्रा साब्रैसोआ साइकेल नारबोगासिनो दं लामाजों मिन्थिबाय गाइस दाना नारबाय नालाय सोंबाय आंबो बाइक लाखिलायनानै हाब नानिमोन साइकेलखौ मानो नारखो जाहैबाय आङो होमबा बे गथ'फ्रा बुंबाय आरो जाला बोरैथो सालायजाबावनो नै बे मा होनो बे फाग्ला सरखारानो मा खालामो मा खालामा एकदम नायनोसो हाला जोङो सरखारानो बैथालासो होनबाय दाना आयै सेस सानबाय आङो दा आङो बे गाज्रि खोथाखौ बुंनो सानाखैमोनलै प्रमद बन्धु होनथारबाय नालाय एसे खिथादों दा नोंथांखौ गथ' गथाय रायजो राजा गासिबो जोंजोब्बाय दा नोंथांनि सरखारा जाहैबाय रायजो राजानि फरेसान सरखार मोनथिबाय बे फरेसान सरखारा जोरला जिन्दगियावबो जोरला नोंगौ सानदोंबा नायबाय था आरो देनांहाय जेनेबा बै आंनि बे भिडिअ होनायफोरखौ बोयै रिवाइन्ड खालामै नायबाय था जाजोबो फाग्लासो आंनाबो बुंनाया आरो हाग्रामा सारनाथ' 110% जाजोबो बेना केन्सेल जाया फाग्लासो ओरैबायदि नोंथांमोना बिराद गाज्रि ग्रह नैबे नोंथांमोननि बिनाशक कम्पानिया दिनै एकदम थेमथेम थामथाम बायसै मानि बमफ्राबो दिनै गुब्रुनाय नंला मोनसेबो ओरैबायदि जासिगोन आरो दा नोङो साप्लायानो जाया नालाय बोरै नोंसिनि कम्पानिया थांबावनो दा बेयावनो थेम बायसै समा सफैबाय भेलिडिटि थेम गासिबो दा गाइस दाना मा जाखो आंबोथ' बाइकखौ मानि सालायनो हाखायाखै एकदम गेदा गिदिसो सालायबोखादों मानि सालायजाखाया साइकेलबाबो सालायजाया ओरैबायदि अबस्था आंबो खुनुरुखुम सालायनानै बारनबोबाय आरो बिदिनो मोनसे घटना जाबावदों गाइस दाना बै सुमलि बागानावबो दंना मोनसे सुमलि बागान एसे मानि बारहांख्रां गामियाव आरो बै प्रमद बर'नि सुइजारलेण्ड दालां मोनहां खाथियाव बेयाव मा जालायखो बेयावबो बिथांमोना जा खोनांगौ खोलायबाय लामा मोजांखौनो अन्थाइ ज्राव बेयावबो साइकेलबो सालायजाया टट'बो सालायजाया ओरैबायदि घटना जाबाय बेयावबो दाना हनै आलिजोंसो सालायलाबायो थाबायलाबायो सोरबा बेलथायलाबायो साइकेलफ्रानो ओरैबायदि घटना जागासिनो बिराद फाग्ला घटना बिसोरना मानि बर' रायजो राजा समग्र रायजो राजाखौनो बिथांमोना फरेसान खालामजोब्बाय मानि खुनु सान्थि दोनला बे सरखारा नंखायनो जोंजोब्बाय जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाइस नंखायनो एसे खेल लादो खेल लानाया गाहामसै आरो नै माखासे मानि बिथांमोना मानि सानावथ' हाबनो हाला बिथांमोना दा मोना दाखालि साननैसो एसे हाबलाबायदोंमोननो दा बेयावबो गिनानै गैला मानि केम्पिंखौनो खालाम हाला बिसोरो ओरैबायदि अबस्था मानि जोबनायनि लामायाव फैबाय बै फेरेंगाया होनलाबायो बेस्रा थानाय नंला बिसिना सरखारा हाग्रामा सरखारा सेस जासिगोन होनलाबायो दा गावसिनादि मा अबस्थायाव फैगासिनो दं फेरेंगा दाउ गोसोम नोंथाङा हनै BPF दोला थाला एबारनिफ्राय नांगोलनि जानानै भट होग्रा रावबो गैला होनलाबायो नोंथाङा खिन्थु मा जागासिनो दं बेखौ नोंथाङा नायाखै नोंथांखौथ' आं दाखालि बिराद मोखां सोम नुदोंब्रा बै गाम्बारियाव जेनेबा नोंथाङा जयनिं लाफैलायाखै होनबा बे माखासे थाखा लुबैसुला 6-7 जनसो जयेन जायाखै होनबा नोंथांजों दा बे समावथ' नोंथाङा बिराद मानि मा होनो बिराद मोखां सोम जानानैसो फुथिहां खोथा बुंदोंब्रा बे ससियेल मिडियायाव दंजोबो फाग्ला बे गाम्बारियाव जोंना 3,500 जयनिं जाना थांखांबाय
फाग्ला बियो 6-7 जन जयैनिखौ लानानै नोंस्रालाय मा गोरा जानो बेबो जोंनाव फैफिनजोबगोन माने नोंथांमोनाव थाखा मोनजागौबासो दा थांथ'दों नङा सानदोंबा नायबाय था बिनि बहरखौ देनां सानबा नाय नोंथांमोना आंनि बुंनायखौ जुदि नङा सानदोंबा ओरैबायदि फाग्ला आरो नै फेरेंगा बिथाङा मा होनलाबायो नै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननाया जाफुंबाय होनलाबायो फाग्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा बिदि नङा बिदि जानला मोनला होननायाव नोंथांमोना दुखु मोनजाजोब्बाय जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा बिराद गिदिरमोन दा नोंथांमोना बे सिमांखौ दिनै थेर बेथेर धंस' खालामबाय बर' रायजो राजाखौबो धंस' खालामबाय बिटिसिखौबो धंस' खालामबाय बर' रायजो राजानि मिनि खुसि आलो गोजोन रायजो जानायखौबो दिनै बे बोसोरब्रैयावनो होरलां होथां खालामनानै फरेसान खालामजोब्बाय बिदियाव सोर फाग्ला हरोबाव नोंसिनिलाय नङा होमबा फेरेंगा दाउ गोसोम दुखु मोननानै लाब गैया समा सफैबाय नेनानै थादो बै कयेक दिना माला सोरांगोन दा सोरांबा नोंथाङा लेब खाख्लुमनानै थानो नङाबा कम्बल खाख्लुमनानै थानो रेडि जाखादो मिथिबाय बन्दु नुलायबाय गाइस बिसिना एकदम फाग्ला मिटिं जाखांना थांनानै सियार टेबोल देफायलागासिनो दं फाग्ला भिडिअ खेबनायखौ सोर खेबदों सोर खेबाखै होनलागासिनो दं फाग्ला बिराद गाज्रि आखल फोरोङोलै बे ट्रेक्टर पार्टिया फाग्लासो बेखौनो एकदम हनै बिपिएफ दोलोआसो दादागिरि मानसि बुथारग्रा माबा बुथारग्रा होनलाबायो फाग्लाफ्रा खिन्थु आखलखौदि गावसोर फोरोङो बेखौ सिन्था खालामाखै बै सियार टेबोल बुख्रुबग्रा बिथांमोनहा एसे माइनाव सोना लानाया मोजां मिथिबाय नोंथांमोन जोंना हाग्रामा सारा बिपिएफ दोलोआ 17 बोसोर सरखार सालायबोग्रा मोनसे दोलोसो नङा होमबा आरो बिनि सिगां बेसेबांबा गोबाव हाथियार दैनानै आन्दलन खालामग्रा मोनसे दोलोसो नोंथांमोनहा बेफोरबायदि बेबहार देखायनाया बिराद लस दं मालाबा बिराद साननो गोनां सिन्था माने फैगोन नोंसिनाव बुजिबाय बेखौ साननाया मोजां बुजिबाय बिदि गोदाव सोराव माबाफोरखौ फोरोंनो नाङा नोंथांमोनहा उनावहाय उन्दुबाबो माने उन्दुलांनाय नङा ओरैबायदि सिमां मोगथां गावनो ओरै सोरबा फैगोन ओरै सोरबा फैबाय नामा साननानै गावनो गाव खारफ्लांलाबायनानै बै बार लोगो मोनलाबायनानै हाग्रायाव फासिनानै दुब्ला थैगोन नोङो बुरबकफोर मालाबा नोंथांमोना बिदि जानला मोनला आखल खालामनाया ट्रेक्टरनि बुन्दुमोन बै दैस्लुङाव गालुनानै गांलाब गोलैनानै फोद्दा थागोन नोंथांमोनखौ रावबो फाग्ला जेबो होननाङाबो जेबो आवलायनाङाबो बे समाव हले माने फैगासिनो दं बेखौ नेनानै थाबाय थादो नोंथांमोना बुजिबाय बुन्दुमोन आइया होनदोंमोन आंखौ कर्टआवहाय नायबा आयै दुखु दाजा सिन्था दाजा जोंनि लिडारफ्रा उदां जाबानो जोङो गासिबो आयै गजोबगोन होनदोंमोन दिनै बिसिबा गोबाव जालांबाय बिटिआर सक्ति मोननानै दिनै दासिमबो फिसाया गवा दा गाइस ट्रेक्टरनि बुन्दुमोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनानै दा मा मोनलांखो गोसोआव मा सानखो नोंथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायदोंब्ला दिनै बर' जाथिनि थै दंबाथ' नोंथांमोना दिनै बुजिगोन नाथाय जाय मानसिया बर' जाथिनि थै गैया बर' जाथिनि साननो सम गैया थाखा फैसानि उखैनायजों नांथाबग्रा मानसिफ्रा बेफोरखौ साननो सम गैया जागोन आरो बुजिनायबो नङा होमबा दा बिथाङा मा होनलांखो दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो गावना फिसालाया गवाखसै बेसेबां दुखुनि बाथ्रा बै समाव नोंथांमोनहा ट्रेक्टरनि सरखार फैबा मा जागोन होननानै मा गिदिर कमिटमेन्ट होआमोन मा गिदिर खोथा होआमोन दिनै बबे खोथाखौ मावफुंखो ट्रेक्टरनि नोंथांमोनाथ' दिनै जायगा बेरायनानै नाय बबे जायगायाव मा डेभेलप जाखो बबे जायगायाव नोंथांमोना आगोलनि गोदोनि लामा बानायनायखौ गुलाजोब्बाय बबेयाव मा रिफायरिं जाखो नोंथांमोना दा थाखानि उखैनायावल' दंब्रा बुंबा गाज्रि मोनगोन खिन्थु नोंथांमोननि माबाया दोलोआ खिन्थु बांद्राय गोबाव जोरला थाला बेखौ एले सिन्था खालामदो सम फैबाय समा रावनिबो थाखाय मोजां नङा सोलाय सोल' जायो दा बिदिनो थिग नोंथांमोना ग्रहआ फैबाय दा नोंथांमोना
गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौनो थगायजोब्बाय सान्थियै रायजो जानायखौबो असान्थि खालामजोब्बाय नोंथांमोना जेल खानायाव जायनाखि बिथांमोन दं बिसोरखौबो दिनै सासेबो बख'नो हायाखिसै आरो बबाव बख'नो दिनै बाहेरायाव गनायानो दिनै जोबजानानैसो दंबावो होमबा बोरो नोंसिनि एग्रिमेन्टआ आरो दिनै नोंथांमोना रोखा रोखा लिरनानै हरजाबाय माइनट्सआव नोंथांमोननि मोनसेबो दफाफोरखौनो मावफुंनाय जाला होननानै होमबा नोंथांमोना दिनै बर' रायजो राजाफोरखौ मानो थगायबाय थाखो बिदि थगायनायखौ बारहोदो नोंथांमोना फैनानै सारान्डार जाफैदो मिलायनानै सरखार दाफैदो नङाब्ला नोंथांमोना एकदम बेयाव ट्रेक्टर होननाय मुंखौनो रावबो फाग्ला लानाय नंला बेनो सान्सै बे सान्सखौ गारोबा आरो नोंथांमोना जिन्दिगियावबो फैला मिथिगौ नोंसोरो दा गाइस भिडिअ'आ अनेक गोबाव जाबाय दिनै बेयावनो दोनथ'नोसै